जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गाबोननि जानो गोनां जोलुर बादायलायनाया आन्डार 13 हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया दतमानि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै जागोन आरो बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय गुरै खावलायदों। आरो बेजों लोगोसे दतमा आन्सलिकनि एबसुनि नेहाथारि बिथांनाव आं माखासे सोंनानै लागोन, बिथाङा मा फोरमायो बिथांनिफ्राय बुजिना लादों। जेरै गाबोननि साखाफारानि सोमोन्दै जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि हाबाफारि बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे खुंगा थामथि 13 बोसोर बैसो सिंनि जे जोलुर बादायलायनाय, बियो 16 जुलाइनिफ्राय जागायनानै गाबोन 30 जुलाइसिम, जे बेहाय गाबोनहाय जे फाइनाल गेमा जागोन। दा बे फाइनाल गेमावहाय गेलेगोन हान्जाफोरानो जाहैबाय जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिथांमोननि हेंथायै गेलेगोन बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद। दा बे हाबाफारिखौ बा फाइनाल गेमखौहाय गाबोनहाय 1थानिफ्राय 1 बाजिनाय लोगो लोगो जागायगोन। बेवहाय जोंहा बर'नि दोरोङारि मोसानाय, लोगोसे माखासे गोदान मेथाइजों मोसानाय आरो बेवहाय उंसु जे बुलायनाय बे हाबाफारिबो थागोन। लोगोसे जों दानि जाखांफुनाय जे मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो जोंनि जे गाबोननि जानो गोनां जे फिल्डनि जे साजायनाय हाबाफारि, बियो दिनैसिम दासिमाव 100%खौनो जाबाय होननानै जों बुंनानै लानो हायो। बेवहाय जोंहा गाबोन आलासि महरै बाहागो लाफैगोन, गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर' सारा बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दल संगठनफोरनिबो दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेनिखायनो फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय दतमा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जाहाथे फैनानै फंबायफोरनि गेलेनायखौ जाहाथे थुलुंगा होफैयो, बेखौनो आं खावलायबाय रायजो राजाफोरखौ फैनानै नायफैनो थाखाय। दिनै गाबोननि जानो गोनां जोलुर बादायलायनाया बिथांमोननि नाजानायावनो दिनै गासिबो साखाफारा जाजोब्बाय। बेखायनो जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा फैनानै लैहोर लैहोर हेफाजाब होफैनो थाखाय कमिटिनिया साफ्रोमबो रायजोफोरखौ गुरै खावलायहरदों। गोजोन्थों।